Nunggu जों जतन गिरि लायजाक वानाजाक जोंनि बेरोजगारनि थांगा जों कुचिपान मालिया ओंखाय जों दाबो जतन बेरोजगार जाक ओंखाय जों बाहायके जों संसार न चलिनाय जोंनि बुमा बुफा बुरजो बुरा जों बावनो बागै बिथि बेरायराव नांगौ जों मासे मासे बोसोरसे रां खरस खायो बावनो बिथिराव जारि साबुतैनो बा जों नाया नांगौ परना नांगौ जों बेरोजगार जों बरसे माने दाबो बावनो परिनाय बिथिराव पायनाय बुमा बुफानि बागै ओंखाय जों आरो जतन वाना लायजाक ओंखाय जोंनो जोंनि हास्ते हाफां मन्त्रि अक्रा बरम गोनां श्रीजुक्त बिप्लब कुमार देब जोंनो सामान दङ उनखौ नरंनो जों फायखा हिंखाय उनखौ 2018 सालनि उनखौ इलेक्सन सिगां सावो जे उनखौ जों नंनो आइननि दैयै आइननि माध्यमे नंनो जों नं जागिरि फिरगिरि नागिनै ओंखाय जों 2 मास उङै दंखा ओंखाय जों दागबो जों कुनो जों जागिरिनो फिरगि माया जों जतन बखा खस्थ लायजाक वाना लायजाक जों जागिरिखौ 10 बोसोर उङै दङ प्राय ओंखाय जों मन्त्रि अक्रानो जों उनखौ ककसाना मुसुंगो जे जों जागिरिनो संविधान आइननि माध्यमे नानि हिनि जेबो कक्सनो सामानि आबो जोंनो दाख्रि दाख्रिनो फिरगिरि थोननै जों दिनै अरा आमफ्रानि पोस्ट अफिस जों जतन ससियेल डिस्टेन्स नाराबिनो जों अर दिनै उनखौ चिठी कक्तुन मा दाफायका जों जोंनि बरम गोनां मुख्यमन्त्रिनि आजागावो जोंनि कक्तुन सबैयै जोंनो दाख्रि दाख्रि जोंनि माथायनो जोंनो दाख्रि दाख्रि फिरगिरि थुन दिनै जों आबो जतन जमां लायो जों दिनै मा दाफायगा जागाव जों कक्तुननो ओंखाय आसोंनो उनखौ ते सानानि गरिखा धन्यबाद जों क्षतिग्रस्त 10,323 तीन चाकरि 31 मार्च 2020 थांनायनि जोंहा दिनै साइड मानजाखायखौनो माननीय मुख्यमंत्री जोंनो चाकरि किफिलिरे नायनि कग्रफा तागरियाको 2 मास चलि दङ जों ओ चाकरिनि उपर निर्भर खाय जे जरायखनायनो परिरितनो जोंनि जिउआव मायनो चलि दङ ता चाकरि थांजाक जों जतन बेरोजगार ताइ लोन रगना हाजाक बुमा बुफा बोरसे बुरातै दङ जों दाबो ताम खायनायनि दिशा हारा जों ताम खायनाय बोसगाङाव बाहाय चलि थानाय चिना आबर कुनु बकरै नाहारै नुहैया जों वाना जाक किरि जाक जों साइननि तत्रलाया मुत्रि थाया ताबुक सना दति दति के मुख्यमंत्री की फिलिरे नांथुसिन चाकरि कबन नायो खामाय